खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपडेट लानानै फैदों बे आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों कि बे आपडेटखौ सोर बुंदों बे भिडिअआ सोर बुंनाय मानोना बे भिडिअआ एक्स जेनोखि बारग' एमएलए प्रमिला रानी ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों कि खाम्फा बरगयारिनि सायाव बाथ्रा बुंदों आरो दानि बिटिसिखौ सालायबाय थानाय प्रमद बर' सारनि सायाव बाथ्रा बुंदों आरो रायजो राजाफ्रा दिनै मा बाथ्रा बिथांमोना होदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन बे गासैबो बाथ्राखौ दिनै थन्न' थन्न' बुंदों आरो बिथाङा बिसेखै माने खाम्फा बरगयारि सारनि अमा बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननि गेजेराव बिदिखौ होगोन दे ओमफ्राय आं दाहाय लागावगोन लासाव नायगोर थांथो जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया बे नायनो रोङाखै जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन नाजादोंमोन खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै रायजो राजाखौ नायाखै बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा गावनि खाफालनि खोथा खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेतु रायजो राजा नुजोब्बाय 4 बोसोर नुबाय 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै दा बिसोरनि बे इच्छाया पुरन जाथों इसोरा जोंनो बोर होथों जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबहरबाय पुरन खालामाखै जे बिसोरखौ दिनै रोखा रोखा नुबाय दिनै बै एबसुनि जायफोर शहीद एबसु खालामनानै जायफ्रा शहीद जानानै थांबाय जायफ्रा माने भलन्टियार्स फर्स जानानै गावनि जिउखौ बावलांबाय नेतृत्व होननानै दिनै जायहा माने एनडिएफबिनि आखायाव गावथार जालांबाय बिसोरखौ दिनै मान होआखै बे माबायदि गोसोनि मानसि जानो हागौ दिनै इउपिपिएलनि लिडारफ्रा माबायदि जानो हागौ दिनै सरखारखौ बिसोर दखल खालामदों थगाय थसि जोंनि रायजो राजानि भटखौ बिसोरो लानानै दिनै सरखार खालामबाय लानो हाबावाखै जोंसो बांसिन मोनदोंमोन ना खिन्थु माखासे बिदिनो राजखान्थियाव गोग्लैनानै जोङो माने बिदिनो होख्लायजानांदोंसो जोङो पलिसियाव जोङो माने गोग्लैनांदों खिन्थु दिनै बिसोरो सरखार सालायनो थाखाय खाबु मोनदोंब्लाबो बिसोरनि जि बिबेक बिसोरनि जि मेन्टेलिटि बे मेन्टेलिटिया मुगैथाव रायजो राजाया दिनै नुगोन नायगोन बिसोरखौ नायसिगोन दा रायजो राजाखौ थगाय थसि खालामनानै भट लाबाय साख्रि होगोन घरे घरे साख्रि होगोन माबा मोनसे माने आसनि होगोन थाखा होगोन फैसा होगोन होननानै थगाय माने भटखौ लाबाय बिसोरो दिनै जायफ्रा आसा खालामनानै दङ बिसोरो फेलें जानानै दङ दा बेखायनो बिसोरनि गोरबोआवबो बिसोरनि प्रति माने निमाहा होनाय मेन्टेलिटि दा गैया गोसो गैया बे हिसाबैनो रायजो राजा एखे सुरावनो बुंदों हाग्रामा महिलारि फैयोबासो जोंहा माबा मोनसे जासिगोन गतिके हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाथों होननानै बोर होदों दा बिथांमोननि बोरखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन रायजोखौ दैदेननांगोन आरो फैगौ समाव रायजो राजानि प्रति जोङो श्रद्धा खालामनानै बिसोरनि जि इच्छा बेखौ रेसपेक्ट खालामनानै श्रद्धा खालामनानै मान होनानै जोङो फैगौ समाव बिपिएफआ सरकारखौ सालायलांनांगोन आङो दिनैनि 2003 सननि दिनैनि दिनखौ गोसोखाङो आङो बै समाव आंबो दङमोन जिदिनखालि एकर्ड खालामदों ओइदिनखालि आंबो दंमोन एलके आडबाणी दङ बेवहाय तरुन गगৈ सार दङ ओमफ्राय जोंनि लिडारफोर दङ आरो अफिसारफोर दङ बेवहाय हाग्रामाया दिनै सहि खालामसिगोन एकर्ड खालामसिगोन बेखौ नुनानै आं बिराद गाबदों ओइदिनखालि बिराद गाबदों हाग्रामा महिलाया एथ' सेक्रिफाइस खालामबाय पुलिसजों बुग्लिजाबाय बुख्रुब जाबाय बे बुख्रुब जानाय माने दिग्लि जानायनि उनाव दिनै बिनि जिबना सार्थक जाबाय बिनि परिश्रमा सार्थक जाबाय बेखौ साननानै एकदम दोरफो आं गाबदों आरोखि ओइदिनखालि मुखामुखि आं ओरैजाय जदों हरैहाय बिसोरो आरो माने मन्थ्रिफोर जदों आं लाखोमानो हायाखै आं हमथानो हायाखै बेबायदि दिन थांदों दा बिनि बिनिमयाव बिनि बदलै जोङो जौगानायखौ नुबाय बे जोंनि ओनसोला माबायदिमोन लामा गैयामोन जेबो गैयामोन आरो जोंहा बेबायदि इडुकेसननि थाखाय शिक्षानि थाखाय गोजौ बिफाननि
जोंहा अनुष्ठान गैयामोन एकर्डनि उनाव जों बेफोरखौ मोननो हाबाय आरो जोंनि यां जेनेरेसनखौ मानसि बानायनायाव टेलेन्ट मोनसे समाज बानायनायाव जोङो जाफुंसार होनो हाबाय बेखायनो बै दिनखौ माने सेलुट होनांगौ जोङो बै दिनखौ जोङो गोसोखांनानै जोङो खुलुमनांगौ नुखाबाय नङा होमबा बिथां प्रमिला रानी ब्रह्म एमएलए एक्स एमएलए मेडामा मा बाथ्रा बुंदों बिथाङा जे बुंदों जे बै समाव इउपिपिएलआ गरे गरे साख्रि होनो होननानै बुंदोंमोन सोरनोबा साख्रि होगोन सोरनोबा फैसा होगोन थाखा फैसा होगोन होननानै थगाय थगाय मानसिफोरखौ मोनसे जागदाव लाबोनानै दिनै बिथांमोना दिनै बिटिसि सुक्ति माने बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै सरकाराव थाबाय प्रमद बर'आबो दिनै सिफ जाबाय नाथाय दिनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ जेबो मावनो हायाखिसै दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं जाहैबाय जे हाग्रामा महिलारिखौ लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारियानो बिटिआरनि सिफ जाफिननांगौ बिटिसिखौ बिथाङा दैदेनफिननांगौ अब्लासो गोजोन फैगोन सान्थि फैगोन जौगानाय फैगोन बे बाथ्रा आरो प्रमद माने खाम्फा बरगयारिनि सायावबो बिथाङा बाथ्राखौ बुंथिबाय बिथाङा नुखाजोब्बाय आं होजोबखाबाय दहायनो जे खाम्फा बरगयारि बाथ्रायानो बिथांमोना बिपि बा मोनसे सुजुग होदोंमोन जाहैबाय खामानि मावनो नाथाय बिथाङा दिनै मावनो रोङाखिसै थांथों जेबो बुंनांगौ गैया आरो गोबां माखासे बाथ्राखौ बुंबाय आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा माने बिथांमोना जे मा बाथ्राखौ बुंदों बबे एंगेलाव बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना निश्चय मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो आं जास्ट बे भिडिअखौ अनलि फर आपडेटनि थाखाय आं नोंथांमोननो होनाय जाबाय आरोखि दा नोंथांमोनानो मिन्थिखागौ नालाय साननानै नायदो बिथांनि बुंनाय आरो दानि रुलिं गभर्नमेन्टनि चिफ प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायाव बिथांनि माखासे इनिसियेटिभ लानायखौबो नायदो आरो बिथांमोननि सरकाराव थानाय इनिसियेटिभ लानाया माबायदि बेखौबो नायदो आरो रुजुलायनानै नायबानो जाबाय कम्पेयार खालामनानै नायनानैबो आरो सोरनि थाखाय पाब्लिकफोरनि थाखाय जे थारैनो माबायदि खामानि मावनो लामारदों आरो सोरनि मावनायफ्रा बेसेबां माने मिनिंफुल आरो फ्रुइटफुल बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय खिन्थु बाथ्राखौ बुजिनांगोन मा बाथ्रा बुंदों नङा होमबा बेखिनियानो आरोखि थेंक इउ